हेलो सोनाफोर गुड इभिनिं गासिखौबो आंनि एन हाउस ब्लगाव बरायनानै लाग्रोबाय सोनाफोर दिनै हेपि दिवालीनि एसे देलायबाय ओमफ्राय जेवारिबो सावबाय आरो दियाबो जलायबाय नै बैजों लाबोनाया ए दा सावगोन आरो बैयाव सावहैसै खारफिनबाय दां आयौ नैबे मोनसेयाव दं आयौ नैबावबो दं गाइस दिवाली सोनाफोर नै आं ओरै सावजोब्बाय ओरैहाय सावजोब्बाय हेपि दिवाली सोनाफोर हेपि दिवाली ओरै आं जेवारि सावजोब्बाय आयौ जाबौआ माबाया हनै मालायलांबायसोहाय खालि जोंनि न'थिंल' हरबाय थाबाय बिसोरो मोनथाम मोनब्रैसो जाबाय गिलायलांबायसो दस्राथिं हरबानो जागौमोन हेपि दिवाली सोनाफोर हेपि दिवाली समायदोंना सनाफोर आं साजायनायाबो समायदोंथ' नै बैस्राबो नै आं बेबायदिखौ लाबोआसै गुड इभिनिं सनाफोर गासिखौबो बरायना लाबाय आंनि एन हाउस ब्लगाव आं माबाबो दियाबो जलायखांबाय ओमफ्राय एसे फटक लानोसै होननानै लाबाय आरो फैगोन बोसोराव सेल्फि कुइन जाबाय आरो आं सोनाफोर सेल्फि कुइन्स मा जालानो माथो खान्दासो बे गिनाङा बे हंगारदों गिनाया गाबोनबोथ' दिवाली ना गाबोन समफोरनिफ्राय राजा रहा है हो नै बा आंनि फिसा बिराद मोजां सावबायलै हेपि दिवाली नामा हेपि दिवाली वाव माय प्रिंसेस वाव इतना पोजीशन वाव स्टाइल खत्म हो गया